हाय लोगोफोर, आं दिनै माबोरै प्ले स्ट'रनि ओल्ड भार्जन एपखौ डाउनल'ड खालामनो हायो बेनि बागै आं नोंथांमोनखौ बुंगोन। प्ले स्ट'रनि एपखौ ओल्ड भार्जन एपखौ जोङो प्ले स्ट'रनिफ्राय मोनफिना। बेनि थाखायनो जोङो बेखौ माबोरै डाउनल'ड खालामनानै मोनफिननो हायो आं बेनि बागै नोंथांमोनखौ बुंगोन। बेनि थाखाय जोङो गिबियावनो प्ले स्ट'राव टेप खालामनानै जों प्ले स्ट'राव थांग्रोनांगोन। बेनि उनाव जोङो प्ले स्ट'रनि सार्च बाराव लिरनांगोन डलफिन ब्राउजार। बे एपखौ जोङो प्ले स्ट'रनिफ्राय गिबियावनो इनस्टल खालामग्रोना लाग्रोनांगोन। गिबियावनो जोङो डाउनल'ड खालामनानै इनस्टल खालामग्रोना लाग्रोनांगोन। बेखौ आङो खालामनानै लाखादों, बेनि थाखायनो आं बेखौ इनस्टल खालामला। आं दायो एप्लिकेसनाव थांनानै बे एपखौ अपेन खालामना होनोसै। बेयो जाबाय डलफिन ब्राउजार। बेयाव टेप खालामनानै जोङो डलफिन ब्राउजाराव थांनि। बेनि उनाव बेफोरबायदि आइकन नुजागोन। गुगोलनि आइकनाव क्लिक खालामना हो। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो जोंहा गुगोलनि सार्च बारा नुजागोन। बेवहाय नोंथाङा जा एपनि ओल्ड भार्जनखौ नोंथांनो नांगौ, बे एपखौ नोंथाङा बेवहाय सार्च बाराव टाइप खालामनानै होनांगोन। आङो 1.8 एपखौ बेवहाय डाउनल'ड खालामनानै नोंथांमोननो दिन्थिगोन। जोंनि लोगोफोरनिया गोबांनियानो लेटेस्ट भार्जनखौ आपडेट खालामनाय लोगो लोगोनो 1.8 एपआ रान जायाखै। बेनि थाखायनो आं बे 1.8 एपखौ डाउनल'ड खालामनानै ओल्ड भार्जनखौ डाउनल'ड खालामनानै नोंथांमोनखौ दिन्थिगोन। बेयाव लिरनांगोन 1.8 एप ओल्ड भार्जन एप डाउनल'ड। लोगोफोर, 1.8 एपनि लिंकफोरा बेयाव अपेन जाबाय। नोंथाङा बे पर्ट नाम्बारनि लिंकआव क्लिक खालामनो हानांगोन। बेनि उनाव बेफोरबायदि 1.8 एपनि लेटेस्ट भार्जनआ ओंखारगोन। बे जाबाय लेटेस्ट भार्जन। जोंनि लेटेस्ट भार्जनखौ नाङा, बेनि थाखायनो जोङो स्क्रल खालामनानै सिङाव थांगोन। सिङाव थांनानै जोङो बे सेकेन्डनि बे भार्जनखौ जोङो डाउनल'ड खालामगोन। बे भार्जनआ सोलिगासिनो दं। आंबो प्रि डाउनल'ड खालामनानै बे एपखौ आंनि मबाइलाव सालायगासिनो दं। बे एपखौ आङो नैबे एपखौ डाउनल'ड खालामनानै नोंथांमोननो दिन्थिगोन। डाउनल'ड खालामनो थाखाय नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। बेनि उनाव बे भार्जनआ फैबाय। बेनि उनाव नोंथाङा बे डाउनल'डआव नोंथाङा क्लिक खालामना हो। बेनि उनाव बेफोरबायदिहाय पिक्सारनि केपचा ओंखारगोन। बे केपचायाव होनदों ट्रेफिक लाइट। नोंथांखौ आइडेन्टिफाइ खालामनो होदों। आं ट्रेफिक लाइटआव क्लिक खालामनो हागोन। बबे ट्रेफिक लाइट, बेफोरबायदि केपचायाव नोंथाङा फिलआप खालामनो हानांगोन। नोंथांनो जि बेयो बेखौ। बेनि उनाव नोंथाङा भेरिफाइआव क्लिक खालामनो हागोन। लोगो लोगोनो बेनि उनाव जोङो डाउनल'डआव क्लिक खालामनानै हो। लोगो लोगोनो जोंनि एपआ डाउनल'ड जानो जागायदों। लोगो लोगोनो
एबा डाउनलड जाबाय। बेनि उनाव बे एपखौ जोङो फाइलाव थांनानै जोङो बेखौ जों डाउनलडआव क्लिक खालामनानै हो। नैबे एपखौ क्लिक खालामनानै हो। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांनियाव नैबेफोरबायदि इनस्टलनि पेज ओंखारगोन। नोंथाङा बेखौ इनस्टल खालामना ला। आङो बेखौ इनस्टल खालामनानै लाखादों, बेनिखायनो आं इनस्टल खालामफिनला। नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामथ'वाखैब्ला साबस्क्राइब खालाम, लोगोसेनो बेल आइकनावबो थुनानै हो। बेफोरबायदियैनो गोदान भिडिअनि नटिफिकेसन मोननो थाखाय